बेलाइखेनो बलायजांनाय ते सोरोंजांनाय आबहायनो नग आचुगुइ तंयावुइ बेकार तंनाय रक रां पुइसा खाथिनानि बागै मुचुंनाय रक जागा तंखे मुखैतों कायै याथेक बाचाय मानु रांरि बियालंगलाक लुबिया बादुर गांलाते मसते फान्tok रक आलु रक कायै रां आजिउइ खलाय मानु लुकु रक आबहायनो कक्तमाओ कासै फैका जम्पुइ ब्लक bai खबजाक संगत्राम कामिनि ताखुक आनन्द सादिन जमातियानि सिचा रुमुं हुकबार हाकेनो नायतुंगि चयाउइ नकबार Baksa badam ratidi, baksa balanga hordi, baksa bakasleng khade. Bye bye di joto bayaro. Hambai kok sawani sekang nirau je ani bera o phai aga gui phai nai cha kok sung phai mani bangai belai ka ani bu khabai ang nirau no hambai ro ba hamjao poila ani bumungsi ang porichoi ma rasinai ani bumung ga sadin jomatiya para to songotram para village tingma village ang tongut आगे तो संगतराम पारा बिसिंग तंगमानि ताबो आं बर बाजार गान्दाओ तंगो बाजार गान्दाओ तंगो इन आरो आं गान्दा खलायनाय आं आरो फसल कृषि खाय तंगो आरो कृषि न आं जेबाबे खायो ओको आरो निरा कुनु आं गेप खलाया एक ओ देन्टानि पर मैफ्रायनि पर बा ओ आरो रुबियानि पर और विभिन्न गांगला टांगला तंगो मसो तंगो अब खालिं खांगा अब तामनर नाही अब आंवान सगैनो आं और फसल खायो जे सिजननि फसल न माने कायो एमनि नों बिसि बोसो ग्रगो बाहेराव खालायया और ओ मादो जे आं खालायमानि हंखायनो आं ता 2 বছর रानिं चलाय तंगो बने आगे तां आनि व्यक्तिगत जे उद्योग नाय खायमान तो आं न गांदाओ बहायनो प्राय एक कानि मतन खायो yang bazan je naro o Bijoy Babuni je jagara o खायो ते आनि ओ बाउंडारि कतर बोले प्राय 5 घंटा बाउंडारि कतर दं आरो आगे आरो आं जथेष्ट गाहाम खनो आं फसल खायो टकटाक खालाय फाले हाके आनि संसार और जे मुइति खालाय निम खरस बिसोर थांगाना खरस तो आनि कोनो बनो आं हिसाब एमन बनो खाटाओ आं सयनार गया तबके जेटा नांगमोन आं खायो आइ अन्तत पहिला 20-25 हाजार खरस मा खायग्राओ आगे आबनो खरस खायमानि परेगै फसल फालनानि ओजन के आं तिसागै फाललो आगे फाललो आनि निजे आचौ फाललो बा सुसुमाके पाइकारि रहौ फानटक रक्ट आं पाइकारि रहौ इनो जे आनि जे आन्दामि ओ बाहायके चलाय दंता टकटा दाबुगले ओ जागाओ तामतामो माने फसल माने तामताम फल दं र ताबो बर्तमानो जे तंखा और आलु खुरना खा बा ओ ते अन्यान्य फसल न पाइखा पाइ उठक नाबाय माने परेगै ताबो आबो तो दान्ता रुबिया गांगला गुलदैया गांगला कत ओ दंकरि सबाय ओमो दंकरि अब सबाय